बेखौ बयबो मिथिगो मानोना बारा गोबाव समनि जारिमिन नङा। बड'लेण्डआव गोजोन फैनाया प्राय 50 बोसोरसोनि उनाव 5 बोसोरल' जादों। आगोलनि सरकारनि 17 बोसोराव बे गोजोनखौ लाबोनायनि बाथ्राखौ बिथांमोना सानाखैमोन आरो आगोलाव जाय सरकार दादोंमोन बिसोरनि समाव राष्ट्रीय हान्जाफ्रा सोरमोन बेखौबो बयबो मिथिगो। दा नंखायनो नैबे जायगानिफ्राय सोरबाया लुबैयाब्ला सोरबाया खामानि मावाबा गोजोना फैनाय नङा। जेरै दा नागालेण्डआव बिथांमोननि लकेलनिफ्राय गोजोन लुबैनानै रावबो खामानि मावाखै। दा नंखायनो गोजोना फैयाखै। मणिपुराव दा गोजौनिफ्राय जेसां नारसिन गाहायनिफ्राय रावबो खामानि मावाखै नंखायनो मणिपुराव गोजोना फैयाखै। दा बेबायदि थासारिया बड'लेण्डआवबो जागौमोन। नाथाय बड'लेण्डनिफ्राय जों जेला ओंखारबाय जे पार्मानेन्ट पिस लाबोनांगौ अब्ला दिनै बेवहाय पिसआ फैबाय। दा नंखायनो गोबाङानो गोबां बाथ्रा बुंगोन बेखौ बयबो मिथिगौ। नाथाय फैबाय थानाय समाव बे गोजोना जे 40-50 बोसोर थानांगौ 100 बोसोर बिनि थाखायसो दा जों खामानि मावनांगौ। खामानिखौ मावनायनि उनाव सोर मा क्रेडिट लायै लाया बे खोथा गैया। बेवहाय जों जोनोम जादों, बेवहाय जोंनि आइ आफा रायजो राजा बयबो जों संसार जायो। बेवहायनो जोङो थांनाय थैनायनि बाथ्राखौ सानदों। बेवहायनो जों हारिखौ गायसननायनि बाथ्रा सानदों। स' नैबे ओनसोलखौ लानानै बयनिख्रुइ बांसिन सानस्रिनांगौआ जोंसो। मालाया मा बुङो मा बुङा सोर मा फान्दायो फान्दाया बे मालायनि बाथ्रा। जोंहासो बे बाथ्राखौ जोङो गोख्रोङै साननांगौ। जोङो देग्लाय जि जानो गोनां पार्लियामेन्ट बेवहाय 125 एमेन्डमेन्टआ फैनांगौ होननानै बावैसो नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमदों आरो जों हास्थायदों बियो फैगोन आरो गामि सोसनजोबनाय जानायनि उनाव आरो नैबे एमेन्डमेन्टआ जाबानो जोंनि समस्थियाबो 60 जागोन आरो बेबायदि जिखिनि एमेन्डमेन्ट गोनां दङ बेखौ जों नेदों। नाथाय एइबारनि जि एमेन्डमेन्ट बेवहाय जों हारसिं नङा, सारा भारतनि जिखिनि 6 सिडिउल गासैबो ज' जानानै दङ। सोरबा सोरबा स्टेटआव प्रब्लेम दङ। दा नंखायनो एसे आवगाय फासय जादों। बे जेबो नङा, बेयो जागोन। जोङो बेखौ फोथायो आरो बेजों लोगोसे NIA नि केस NDBनि जि NIA आव केस दङमोन बेखौ नखर मन्त्रि बिथाङा बयबो खावलायनाय जोंबो खावलायनाय बायदियै रिटार्न हरबाय। दा बियो बेल मोनगासिनो दङ लासै लासैनो। बेनिफ्राय CBI नि जि केस रन्जन दैमारि बिथां आरो बाखिखिना जों दङ बेखौबो लानानै जुदिअ' बियो कनभिक्ट जादों दा जोङो बेखौबो लाना सावरायगासिनो दङ जाहाथे बेखौबो फोजोबनो हायो। आं मिजिंथियो एनादार 6 मान्थ टु 1 इयाराव बे प्रब्लेमफोरा गासैबो जोबस्रांजोबगोन। थेंक इउ।